एक्टरनि जादों ना मोसौखौ बोरै हलायनांगौलै दारियाबो बारा गैया इयावबो बोरमा दारिया बारा गैया साइज गैया दा हारा हराव मा जानो ज्यादा नहीं हो गया दा लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आङो नोंथांमोननि सेराव मोनसे इउटुबनि बागैनो बे टपिकखौ लादों जेराव गोदानै इउटुबा मोनथाम आपडेट होदो बे आपडेटफोरनि बागैनो सावरायगोन बेफोरो मा मा दानिया थुदो गिबियावनो दङ कमेन्ट ट्रेन्सलेट एबा कमेन्ट ट्रेन्सलेसन जायनो जोङो मा एबार कमेन्टआव सोरबाफोर कमेन्ट होयोब्लाथाय जों जुदि बुजि मोना अब्ला बेखौ जोङो ट्रेन्सलेट खालामनानै जोंनि जेनेबा रावाव हिन्दी बा इंलिश बेफोराव जोङो ट्रेन्सलेट खालामनो हागोन जों अब्लानिया बुजिनो हागोन दा बेनो ओमफ्रायथ' ओरैखा जोंनि बर'आवथ' मोननाया बेयो जोबोर गोजाननि बाथ्रा मालाबा जानो बायो दा नैथियाव दङ लिप स्ट्रिम जाय लिप स्ट्रिम होग्रा बिथांमोना मोनसे माबा सेटिं सेट खालामना होनो हागोन जेराव साबस्क्राइबारफोराल' बिथांनि लिप सेटआव कमेन्ट होनो हागोन जेनेबा कमेन्टफोरखौ नुगोन खिन्थु नोंथाङा जेनेबा गुबुना कमेन्ट होनो हानाय नङा ओमफ्राय जुदि कमेन्ट होनोब्ला बिथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्लासो कमेन्ट होनो हागोन आरो बियो मोनसे इउटुबारफोरनि साबस्क्राइबार बारायनायनि मोनसे मोजां खौरां मोजां आइडिया मोजां आपडेट दा थामथियाव दङ शर्ट भिडिअनि बागै शर्ट भिडिअआव जोङो जेनेबा एबारो क्रमा कि डाइरेक्ट फैखागोन बेयाव जों सिगाङो मा ग्रिन स्क्रिनाव भिडिअ खालामनानै मा खालामोन जों बेखौ क्रमा कि एडिट खालामनानै जों बेखौ आपल'ड होयोमोन दा बेयाव जोङो इउटुबा शर्ट भिडिअ ओरैबायदि फिचार जेनेबा नोंथाङा बेकग्राउन्डआव गुबुन गावनिनो बा माबा मोनसे फट' होनानै नोंथाङा बै ग्रिन स्क्रिनाव भिडिअ खालामनायखौ भिडिअ शुट खालामनायखौ बेयाव डाइरेक्ट आपल'ड खालामना होबानो बेयो मा डाइरेक्ट क्रमा किनि खामानि होगोन आरो बेबारो नोंथाङा बेखौ क्रमा किनि जेबो एडिट खालामनांगौनि गोनांथि गैया दा थामथिया बेनो दिनैनि आपडेटआ बेखिनियानो दा नोंथांमोना बबे मोनसे आपडेटखौ साबसिन मोनदो बेखौ कमेन्ट होबानो जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाथाय लाइक होबानो जाबाय स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय बाय